फ्रि फ्रि अखा हनै अखा दैसो सारदों आं नोंखौ मोजां मोनो बेनिखाय आं नोंखौ गोसो थोयो वेलकाम टू माय चैनल नोंथांमोनखौ आरो खेनसेबा बरायना लाबाय आंनि चेनेलाव एकदम मोजाङैनो मोजां जानो हागौ नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दंजोबो आरो मोजांखौ आसा लुबैबाय ओमफ्राय बेनिफ्राय आं दा पुरा बोथोरा ओरैबायदि गरम जादों नालाय ओरैबायदि गरम बुंना सान्दुं बा बेसेबां डिग्री मोनथाय नायनायाबो जायासै दा ओंखायनो जों एसे चिल आउट खालामनो माने देहाफोरखौ गुसु थान्दा खालामनो थाखाय जों दा सरलपारा फारसे दावगासिनो दङ थाजिम खालामनो देहाखौ स' सरलपारा फारसे दावगासिनो दं स' नोंथांमोना नायलांबाय था आंजों इन्जय खालामफानो हागोन स' नै आंजों लोगोआव दं जोंहा नै आदा बिथां बिबिका ओमफ्राय गुमैबो जायो आदाबो ससे ओमफ्राय ओरै दं जोंहा सोमजोर बिथाङा करिय'ग्राफार ओरै दं आरोना जनि एक्टर बिथाङा बेलाय सरि स' जों मोजां नुजोबनांगौलै दाय जालाय नङा स' आं थांगासै नोंथांमोना नायलांबाय थादो लामाखौ नाय जों सिदलि मोनबाय नै दासो ओंखारदों स' दा जों बेलेस आराम दुगैनोसै आरोना सरलपारानियाव खिन्थु मोनसे खोथा गारि ड्राइभ खालामनायाव फट' खेबनो नाङा भिडिअ खालामनो नाङा खिन्थु मोजां नङा बियो बिनिखायनो बिदि दा खालाम खिन्थु बे फंबाया ओरैनो एसेल' खेबदों दे गोलाव नङा ड्राइभ खालामनायाव बिदि खेबनो नाङा थेंक इउ नै रायजोफोर जों सरलपारा हाबग्रा मेन गेटआव मोनबाय नै बेनिफ्रायनो हाग्राया स्टार्ट जाबाय स' सोरबाफोर दिनैसिमबो फैफेरनो मोनैया नैबे गेटखौ गोसोआव ला Don't drink and drive. Oh, don't drink and drive and do wear your seat belt होनदों आरोना नैबे फरेस्टनि गेट फरेस्टारफोर थाग्रा नैबेखौ होथेयो मानसि गाज्रि फैबा दा जों मोजां नालाय ओंखायनो ब्लं थांनो मोनो जोङो नै बिनिफ्राय अफर'डिं जाबाय लामाया ओरैबायदि गाज्रि जाबाय सिगाङावथ' गाज्रिसिनबावमोन दाबा माबायदि जानानै दं अबस्थाया आंबो जा गोबाव उनाव फैफिनबाय दिनै बोसोरसेनि उनाव स' नोंथांमोना नायलांबाय था लामाखौ आं सफा देखायलांबाय थागोन सोरबाफोर फैयोबायबायोबा गारि मोजां लानानै फै देरा गारि लाना फैना आरो मोनाफ्राव मोनानानै फैफिननाय जायो नालाय स' ओंखायनो नोंथांमोना मोजां गारि लानानै फै स' नोंथांमोना सिकिउर जानानै फैयो आरोना एकदम स' बेखिनियानो दा नोंथांमोना नायलांबाय था मेन पइन्टआव थांना देखायगासिनो रायजोफोर जों बेवहाय दान्दिसे रेस्ट लादों लामाया ओरैबायदि गाज्रि जानानै दं बुंनाङा ओरैबायदि गाज्रिसिन जानानै दं लामाया स' ओरैबायदि खस्थ' मोनो गारि सालायनायाव एसे आथिंफोर सानायखाय नैबेयाव दसे थाथ'दों ओरै जों थांगोन साहाजों स्ट्रेट ओरै खालामना फैदों स्ट्रेट ओरैबायदि सिदा लामाखा हाग्रा गेजेरजों मा दाउ गाबदों दाउ खख्लिं ए दाउ खख्लिं ना सिङाव बै सिङाव गोदाव सोराव खोन्थानो होननानै मिथिबाय जानला मोनला थगायग्रा नुखायो मानसिखौ आजायासो नुयो थगायग्रा नुखायो माबायदि मोनखो हाग्रायाव सफैनानै ए नोंसो गाबनाया जंगलिया गावखायो गाबनाया गाबबालाय ए बिदिसो गाबो ना नोंलाय माबायदि गाबो नों माबायदि गाबो देलाय गाबलाय प्लिज माबायदि गाबो गोदाव सोराव स' दहाय बे हाग्रायाव फैबा ओरैबायदि बायदिसिना दाउनि गाबनाय खोनानो मोनगोन देंखो बायदिसिना दाउनि माने बिराद मोजां मोनो आरोना गोसोखौ सान्थि मोनो सुकुन मोनो बेबायदि नेचारेलनि दाउ गाबनायफोर खोनानो मोनोब्ला टाउनाव थानानैथ' बिदिखौ खोनानो मोना स' बिदियाव फैनानै ओरैबायदि गोजोननाय मोनो खोनानाय मोनोब्ला आरोना स' नोंथांमोनाबो फैनानै नायफै जोंनि सरलपारा जायगाखौ बे हाग्रा बारिखौ नायफै ओरैबायदि गोजोननाय मोनगोन सान्थि न' पलिउसन पियर अक्सिजेन नोंथांमोना फैनानै नायफै ए नों गग्रायाव सिखाबो नों खावलाखाय गग्रायाव सिखाबो होनदों बे नोंलाय माबायदि गाबो आं गाबा नों गाबा आं नायोसो गाबग्राखौ मा बुस्थु नायो आं जों सरलपारा दा मोजां लामा मोनबाय बैजोंहाय बै लामाजोंहाय ओरैहाय भुटान थांबाय आरोना भुटानाव हाबहैबाय ओमफ्राय नैबे सरलपारा गावबाय स' मोनसिगोन बारा गोबाव गैला जों सरलपारा बाजार मोनगोन दा ससे थांनानै स' सरलपारा बाजार मोननानै साहा दावखोनांगौ दावखोनो ससे थांबानो मोनगोन रायजोफोर SSB केम्प मोनबाय शास्त्र सीमा बल दा नै सरलपारा बाजाराव मोनफैबाय जोङो
नोंथांमोना नायनो हागोन बेवहाय गासिबो मोनजोबगोन मैगं थाइगंनिफ्राय लानानै संख्रि बानलुनिफ्राय लानानै माइ माइरंनिफ्राय लानानै गासिबो मोनजोबगोन बेवहाय नांगौखिनि बुस्थुखौनो मोनजोबो बे सरलपारा बाजार आरो बेवहाय सप्ताहिकबो बाजार जायो गिदिरैनो जायो सप्ताहिक बाजार नैबे राइटजों लासिगोन आरो ना सिसि ब्लकजों लानांगौ आरो नै दै लानांगौ दै गुसुआ बैयाव दोननि सिगाङाव गारिखौ आं नोंसोरनो बाजारखौ देखायगासिनो र' आयौ सान्दुङा थैनोसै नैबेनो सरलपारा बाजार मा नांगौ मोनजोबगोन रायजोफोर बेवहाय आरामनो जों ओंखाम उखैदों एसे माबा जाना नागोननि एबा मुरि मोनो मुरि मा मोनथाय बेवहाय आयौ थैगोनलै जानांगौबा आं गरमा सार मा मोनो परथा मोनो माथो दङलै दखान दखान बेलेगाव दं बेलेगाव जोबोद नैबे लामाजों हाबो ओरै थांबाय पहिले सरलपारा वेलकाम सरलपारा लिरनाय दं ओमफ्राय ओरै हाबबाय आरामनो आइ हाजोआ जा मोजां नुहुरहांबाय सरलपारा नै लामाया नाय ओरै सिदा थांनाङा दै रायजोफोर नै बेजों लानांगौ राइटजों बेसेबांलाय भाइ 200 टाका दार जाबा लोंबासो लानांगौ 200 ओरैनो 200 लायो 200 टाका बेरायनायाव 200 लायो नामा जों ओरै गिदिंनासो फैगोन 200 लानाङालै 100 ला 100 ला बै जानायफोरखौसो लानांगौ आरो जोंनिखौ खम लानांगौब्रा नोङो एडभान्टेज जायो ब्लकारफोर दे 100 ला दे जोंनिखौलाय आरो सिजन गैयाना दा 100 लाखसो लकेलखौलाय 100 लाखसो नाइस लकेसन गाइस नायदो बेसे बरिया हाजो सेर सेर सरलपारा गामियाव जों दिनै मैहुर खालामफैदों वाव रायजोबो दा गोबावनि उनाव जों सरलपारा मोनफैलायबाय गोसोआ सान्ति मोनलायबाय नै रायजोफोर आइ लाभ सरलपारा नोंथांमोना फैदो सरलपारायाव दुगैनो दै स्राय स्राय बोहैनायाव मोदोमखौ फिनानै थान्दा मोनदों आं बेफोरबायदि गानखौ खननाय जायो बिदियाव सफैब्ला रायजोफोर नायबानो जाबाय नोंथांमोना बेयाव दखानफोर दं रायजोफोर बेवहाय मा नांगौ मोनगोन बेदर औ बेदर चावमिन माबा माबि लामाया दैजोंसै आरामनो नैबाव मोनगोन बुस्थुआ जों दा लांफैगोन बेवहाय बेदरफोरखौ सोहै जाखाबायमोन ना बेदरफोर मोनोबा आरामनो ओरै जायगा गैला गोजानसै फाइनालि सरलपारा सफैबाय जों दा नैबे बिफां सायायाव जिरायसिगोन आरामनो बेयावनो जिरायनानै दसे चिल आउट खालामसिगोन बार खोलो खोलो जासिगोन स' नोंथांमोना नायनो हागोन ओरैनो हाजोफ्रा आरामनो बरिया आरोना थान्दा कुल कुल दै स्राय स्राय बोहैनाय नै दैया बरिया स्राय स्राय दा दुगैगोन रायजोफोर दसे थानानै जों बेयाव आरामनो थान्दा थान्दा दुगैगोन दा बेवहाय बैथिंबो बारनानै थांनो हायो बै दालां दं दालांजों बारनानै गारि बारनानै थांनो हागोन बिफां साया सायानो दुगैदों मानसिफ्रा बेवहाय आरो नोंथांमोना नायनो हागोन मिमिजों लगायगोन ना लगाया लगायगोन आं बै बानलु बोरदोन लाबोनाया दहाय दंखा बे दा लागायनोसै औ बेजों आरामनो लगायनानै मज्जा बानायगोन दाहाय र' लेबु बावबायना ओमफ्राय नै लेबु बागान मालिकानो बावबोलायबाय नायसै साथियाथ' गरमानो लाजाया हनै सेल्फि लाला हैलागासिनो बिदिजों बोरै जानांगौ जाखो बिउटिफुल नेचार गाइस नायदो सानसेट जाबाय ओरैबायदि मोजां नुयो सानसेटबाथाय नैबे दलां बेयाव जिरायनानै चिल खालामनो हायो आसोला दंहैयो जोंना चिलाव फैगासिनो दं र' हेटखा नालाय सानसेटजों बरिया नुयो सान हाबसिगोन आरो ना नै दुगैसै मोनाबायबो मोनाबायबो ओरै ओमफ्राय सानसेटबो जाबाय ओमफ्राय दा नै थालिर ओंखाम उखैबाय थालिर जानानै दुगैनोसै स' बिराद थान्दा माबायदि मोनदों
मोजां थान्दा दा थान्दा हिट कुल एहे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नहीं सोके दुगैसै 1 2 गाव दुबाय दुगैबाय मा जादों ससमाया बोरो बाला ससमाया बोरो ओइ आरो हाजारा बोरो ससमाया गलांबायमोन नै दासो मोनफिनबाय थालिराबो दैयाव सोमजाबाय मोनफिनबाय लोगोफोर ससमाखौ मोनफिनबाय ओइ पाथर दिया केलाना करबि मलगत जानिस थालिर जादों आदा थालिर जादों गोथावथ' बियो जालाय गोथावखा एकदम नों दुगैनानै माबायदि मोनदों आदा बिराद गोजोननाय मोनदों सरलपारायाव फै जाय फैयाखै जोंथ' फैबाय थायो खिन्थु जों 1 इयार जाबायमोन ना फैया बारबाय 1 इयारानो जाबाय बारबाय नोंलै जों फैदों खिन्थु मा होनो दैया दा बांद्राय माबा नङा गुसु नङा ना दा मोजांलै उपराव थेलाव दा माथात गोजाव लांबाय गोजाव लांबाय आङो दिनै दैजों गोजाव लांबाय बावनो हाया आं नोंखौ बावनो हाया दिनै लैथो गेजेराव आं मोनजाले Oh my God! Wow! आंनि mandeng mari pinggang mari indang na khatam oi hang ala ni serman ji hang ala oh jone beku dekele beku ise biga नङालै बि नङा जाबा बे गोजौनि बेगा गोजौनियालै होमबालै आया जाबावला मानसिया मन्थि देखायनाया बे दैयाव आं नुबाय बेसे समायना बे दैया आयु ओइ फ्रि अखा हनै अखा दैसो सारदों आया बेबायदि दैजों ओरै गिलास बथलाव लगायना लादो बेनो लगायल' माने बुस्थुखौ लोंगोरबाय दैखौ उनाव सोनानै गलियावसो जाहैदों जेहि मजे स्राय बोहैबोनाय दैसानि दैया आय' आं नोंखौ मोजां मोनो बेनिखाय आं नोंखौ गोसो थोयो बेथार गोसो थोया साननाया रायजोफोरा आं दा खोनायाखै आंनि खोमाया दा खोनानांगौ नोंसोरसो खोनाजोबगासिनो दा अ माय गड लाफा बेगर आयो दुदुआ झूठ बोल रहा है नोनु फाय दुदुआ बोरे थालिर थाइसे गैयाब्ला थालिर थाइनै हर थालिर थाइनै गैयाब्ला बे मा जागासिनो ओमफ्राय खान्दाखौ हर फै रायजोफोर जों जयै रोजाबनि आं बै बुरलुंबुथुर दैमाखौ बोरै बारनो हारसिं बारनो आंहा राहा गैया
आं जुगामि सोरबा अनसुलानि अनसायनाय मोनो खोमा बारनांगौ दैमाखौ आं जुगामि सोरबा अनसुलानि अनसायनाय मोनो मैं पागल हूँ आइजोफोर दुगैखांबाय आई होप नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै इन्जय खालामबाय स' बिदिनो मिनि खुसि थानो नाजा बयनिबो जिउआव दुखु दाहाया फैखायो स' जों दुखु दाहाखौ बावगारनानैबाबो एसेबाबो जों रंजानो नांगौ जाहाथे जोंनि गोसोआ खुसि मोनो जाहाथे जों निउ लाइफ माबा मोनसे क्रिएट खालामनो हायो स' नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनबाय जानांगौ आं आसा खालामो स' जाय नायदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक शेयार खालामदो ओमफ्राय बिनिफ्राय जाय दासो गोदान हाबदों भिडिअआव र' आं एसे गोरदों दै गांदों ओंखायनो जाय नोंथांमोना भिडिअ दासो गोदान हाबनानै नायदों स' बिथांमोना दाबोसिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामदो स' गाइस नोंथांमोन आं भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय स' नोंथांमोनखौ टाटा बाय बाय गुड बाय सी इउ इन द नेक्स्ट ब्लग खुलुमबाय नायदो नोंथांमोना yes आदांसिदे लोगोफोर बाय बाय मैं पागल हूँ